एमएलए जयन्त बसुमतारिया दोंनै लामा आरो माथावरि लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। रायजो राजानि खाबु आरो जौगालु बिथिंखौ नोजोर होनानै दिनै एमएलए जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय दोंनै लामा आरो माथावरि लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ आलादा आलादायै बेखेवनानै होयो। चिरां जिल्ला भारौटा सिमना ओनसोलनि आमटेका जांसिबारि गामिनि लामा आरो आनन्द बिथि बाजारनि गामिनि लामाखौ सिमना ओनसोल जौगालु बिथांखिनि गेजेरजों लुफुंनाय दोंनै लामानि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। लोगोसे भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय थाख्लाय दैसानि हा खुरखानायखौ होबथानो थाखाय मानिकपुर आरो बे दैसाजों हा खुरखाजानाय गोबां गामियाव माथावरि लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। नंगौ जे चिरां जिल्लानि गुबैयै नैबे सिडली समष्टि आथिखालाव सिडली चिरां जाबाय। बे सिडली चिरां समष्टिया भुटान रायजोजों भुटान हादोरजों नांजाबनाय आरो भुटान रायजोनिफ्राय भुटान हादोरनिफ्राय गोबां दैमा दैसाफ्रा जोंनि बे हायेन ओनसोलजों बारलाङो। बिनिनो नैबे थाख्लाय दै मोनसे, बेजों लोगोसे जोंहा बिमा दै दङ, सामफुर दै दङ, बिदिनो दङ जोंहा माख्रा दै दङ, जायफ्रानोखि जोंनि बे फारनैबो बोरियाव थानाय गामिफोरखौ गोबां मोनसे खहा खालामबोदों थांनाय जुग बोसोर। ओरैबायदि माखासे बिदिन्थि दङ जे बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा माने सय सम्पति गासिबो दैजों खुरखाजोबजानानै बिथांमोना माने हाग्रायाव हाबहैनांनाय, फरेस्ट ओनसोलाव हाबहैनांनायनि मोनसे बिदिन्थिबो दङ। आरो जों नुनो मोनो जे गोबां स्कुल, एलपि स्कुल, एमइ स्कुल खुरखाजायै स्कुलफोरानो दिनैहाय अबस्था गैयि मोनसे जानानै दङ। आरो दिनै धोरोमनि सिबियारि माखासे जिनिसफोर जेरैहाय मन्दिर, गिर्जा बेफोरबो खुरखाजानानै जिबायदि मिरौ जिरौयै रायजो राजाफ्रा संसार जानानै दङ। दा बेखायनो बेखौ प्रटेकसन होनो नैबे थाख्लाय दैनि नैबे मानिकपुरजों लोगोसे दलगाव आरो बिदिनो मोननैसो गामिया बे मोनसे प्रटेकसन मोनदों। SDRF मोनसे स्किम 1.79 crore बेजों आं मिजिं खालामदों जे बे नांजाबफानाय गामिफ्रा निस्सय बेजों रैखाथि मोनगोन। बिनि अनगायैबो दिनैहाय बिमा दैनि राइट बेंकआव जों नुदों जे 12 किल'मिटार गासै 125 कोटि थाखानि रांनि मोनसे स्किम दङ। बिनि गेजेरजों 12 किल'मिटार लामा माने राइट बेंकआ निस्सयकै माने प्रटेकसन जागोन आरो बे खामानिया फुल सुइं सोलिगासिनो दङ। आरो नुबाय जे थांनाय दैलांसेयाव बै जेराव बे प्रटेकसना जादों बेयाव खुनु दैनि मोनसे हामला बे मोनसे जायाखै। आरो नैबे मानिकपुरनि नैबे प्रटेकसना जानायनि उनाव निस्सयकै बे ओनसोलावबो दैनिफ्राय जे खहा बे खहाया गैया जागोन। आरो आं मिजिं खालामनो जोंहा जाकब नार्जारि होननाय बे खामानिखौ बिथाङा मोनदों। बिथाङा जोबोद मोजाङैनो मावगोन, बेनि मोनसे रेकर्ड बिथांहा दङ। आरो बेजों जोंनि जौगानाया निस्सय फैगोन। मुख्यमन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेरै आसामखौ जौगासार रायजो दानो नागिरदों, जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जौगासार बिटिआर जानायजों लोगोसे गोजोन खौसेथिनि मोनसे रायजो बानायनो नागिरदों। बे निस्सय जाफुंसारगोन होनना मिजिं खालामनो हायो। नंगौ, बेयाव DPR होनाय जादोंमोन। गासै प्राय 2 किल'मिटारसोनि थाखाय DPR खालामनाय जादों। हयथ' एमाउन्टआ एसे देरद्राय जानायखाय बेयाव आथिखालाव 1.79 crore बे सेंसन जाग्रोदों। बाखि माखासेखौबो नाजाबाय थानाय जादों। आरो बेल' नङा, गुबुन जायगायावबो दंबावो। खारन जिल्लायानो ओरैबायदि गेब्लेनाय बे दैजों जे आगखिबोरिजों खुरो, बेखौ होथेयोब्ला आगदाजों खुरो, आगदाखौ होथेयोब्ला आगसिजों खुरफैयो। बेबायदि मोनसे थासारिया गैया नङा दङ। बेखायनो नाजाबावनाय जादों। आरो माखासे DPR अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टेलि बेखौ साबमिट खालामनाय दंखायो। मिजिं खालामदों आरोबाव देग्लायनि गेजेराव माबा मोनसे आरोबाव सेंसन फैनानै जों बेखौ निस्सय रैखाथि होनो हागोन। बेबो जिहेथु चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे ओनसोलाव थांनाय बोसोराव बिथाङा दावबायफैदोंमोन। आरो बिनि थाखाय मोनसे अलरेडि DPR बानायनानै साबमिट खालामनाय दङ। बेजों लोगोसेनो बे एखे जायगाखौनो आरोबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो मोनसे DPR साबमिट खालामनानै दङ। दा सरकारि सेंसन फैनांगौ एसे सम निस्सय लादों। आं मिजिं खालामदों बेबो देग्लायनि बे मास मोनसे मोननैनि गेजेराव माबा मोनसे रिजाल्ट निस्सय फैनांगौ। आरो बेजों जोङो बे लावख्रिगुरि गामि बा लावख्रिगुरिनिफ्राय लानानै जोङो
आइडिया खालामदों जे फ्राय 1.5 लाख 2 लाख मानसिफ्रा खहा जागोन बेखौ जुदि जोङो प्रटेक्सन होनो हायाबा बेखायनो बे प्रटेक्सना जोबोद गोनांथार आरो बेनि थाखाय मोनसे प्रसेस अफिसियेल जे प्रसेस बे प्रसेसा जागासिनो दङ बेवहाय जोङो जेबो जोङो बुंनो हानांगि मथा मथि जोङो एमएलए सारा जोंनि नैबे दैखौहाय मोनसे प्रटेक्सन होनानै नैबे गामिखौ बासायनायनि थाखायहाय एमएलए सारनिसिम जों साबायखर बावहरो आरो बेफोरबायदिनो मोनसे जोंनि गामि ओनसोलनि जोंनि बे संसार जानायनि थाखायहाय बेफोरबायदि होफैनायनि थाखाय एमएलए सारखौ जोङो गामिनि जानानै एरियानि जानानै जों एमएलए सारखौहाय जोङो जोंनि थरफनिफ्राय बे गामिनि ओनसोलनि जानानै साबायखर बावहरो। ओरैनो माबायदि खस्थ' जानाङो माबा बोथोराव बेहायथ' माखासे दैज्लांनि बोथोरावथ' दैजोंनो बेवहाय भुगिनानै थानाङो ओमफ्राय माखासे गायनाय फुनाय हा बेफोरखौ खुख्लाबलांजोबबाय नैबे गासैबो ओरैसिनावहा बे दै लामा गासैबो बेवहाय न' दंजोबोमोन हा हु दङमोन बारि बागान दङमोन दा नै बेफोरखौ लानानैहायनो माखासे बे दैजों खुरखाजानानै माखासे नैबे जोंनि दलगाव गामिनि रायजो राजाफ्रा माखासे गोदान हायावहाय बेबायदिनो थांनांगौ गोनांथि जाबाय आरो नङाब्ला बेयावनो रुजु रुमु संसार जादोंमोन बेयावनो गथ' गथाय खांदोंमोन आरो बेयावनो जोङो माखासे गोबां बेबायदिनो जोंनि मावनांगौ गथ' गथायखौ स्कुल फरायनाय मानाय बेयावनो खामानि मावनानै जोङो बेहायनो मोजां जोङो फोरोंनायखौ लादोंमोन नाथाय बेफोरो गासैबो दैनिजों बेफोरबायदि माने खुरखाजानानै नासयजानायाव जोङो दुखु दङ आरो जोङो दुखु मोननानैहाय जाहाथे दुखु मोनदोंब्लाबो मा खालामबावनो दैनि माखासे बेफोरबायदि थासारिया हयथ' जोङो माखासे मा खालामबावनो दैनि सारजों सार माने दा एमएलए सारा नैबे माखासे प्रटेक्सनखौ होफैनायनि थाखाय नैबे गामिखौ रैखाथि मोननाया जों बिराद गोजोननाय मोनदों आरो रंजानाय मोनदों एमएलए सारनिसिम जोंनि गामिनि थुरुबनिफ्राय जों साबायखर बावहरो। उननि समावहाय जेन'बा नैबे प्रटेक्सनावबो हयथ' दैनि गेजेरावहाय नैबे दैज्लां बोथोर सफैयोब्ला दैजों माबा मोनसे भुगिनांगौ जायोब्ला जों उननि समावबो जाहाथे बेबायदिनो सरखारनिसिम बिटिआर सरखारनिसिम जों बेफोरबायदि मोनसे रैखाथिखौ जों मोननो आसा थियो। दा नैबेखौ बे जायगायाव होनायावहाय जोंनि बे ओरैहाय दलगाव ओरैहाय बालाझार आरो बेफोरबायदिनो ओरै थाइसुगुरि गोबां ओरै खोलाहा बेसेबां गामि दङ बेयाव बासायजानाय जागोन आरो बेथ' माने भुटाननिफ्राय फैयो औ डाइरेक्ट फैयो बेथ' माबा थाख्लाय होननानै बुङो औ।